बे राजनितिकनि सायाव राजनितिक खोथा बुंनायनि अनगायै अपोजिशना बिसिना जेबो खामानि गैला। माखासे मानसिफोरा खालि पलिटिक्सनि खोथाल' बुंनो गोरों। मैया जोंना मानगोनां प्राइम मिनिस्टारा क'क्राझाराव फैनांगौ दंमोन। नै बेफोरबायदि अखानि थाखाय गुवाहाटीनिफ्राय माने डिजिटेल नि गेजेरजोंहाय मैया बेखेवनानै होबाय, ट्रेन बेखेवनानै होबाय। आरोबाव क'क्राझारनिफ्राय गेलेमफुंसिमाव जे जानो गोनां ट्रेन लामा, बे ट्रेन लामा बेखौबो प्रसेसआव दङ, बेखौबो मावखासिगोन। आरो लोगोसे वार्कशप जिनाखि दङ बासबारियाव बेखौबो मैया बेखेवनानै होबाय। अखानि थाखाय फैनो हायाखै बेखौबो बायदिसिना बुंनाय जोङो खोनादों। जे एफा गिदिर मानसिखौ आरो वेदार बेखौ सोर रिक्स लानो एफाराब अखा हानायाव। दाबोथ' बिराद अखा हादों नै। बे राजनितिकनि सायाव राजनितिक खोथा बुंनायनि अनगायै अपोजिशना बिसिना जेबो खामानि गैला। बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा बे खम समनि गेजेराव हाग्रामा सारा जेरैबायदि खामानि मावदों जोंनि बिटिसि ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि थाखाय, बेखौ मोजां मोननानै फैगौ जि एमएलए इलेक्सनाव 15थाखौबो देरहागोन बेखौ जोङो बिपिएफ पार्टी हिसाबै जोङो मिजिंथिदों। आरो गोबां जिनाखि इउपिपिएलनिफ्राय जोंनाव दिनै बिजेपिनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय जोंनाव बिपिएफआव हाबफैदों। उदाहरन हिसाबै दिनै जोंना पिसिडिआरनि गायसनगिरि जिनाखि आदामावथि हाज'वारि ब्रह्म बिथाङाबो जोंजों फैबाय। खाम्फा बरगयारि सार बिथांमोना फैफिनबाय। डक्टर सांग्रां फैबाय। जोंना ओरै जतिनदामोन फैबाय आरो गोबां फैबावगोन। आरो गाहाय लेभेलाव प्राइमारि लेभेल ब्लक लेभेलाव गोबां फैनो थाखाय जोंजों रायलायदों आरो जों बयखौबो लागोन। जोंनि आसा जाहैबाय जे रायजो राजाफोरनि जि आसा खालामनाय बेखौ जों जाहाथे बिपिएफ पार्टी हिसाबै बिभिन्न दिगाव जाहाथे उन्नति खालामनो हायो जों बेखौनो आसा खालामदों।